सौफैलायबाय आय' राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा मोननै दोलो BPF सापर्टार आरो UPPL सापर्टार गामियाव बैसागु मोसानो थांदों। भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। खुलुमबाय बयनिसिमबो। गोदान बोसोरनि रंजालि बैसागु मोनाबिलि गिबि मोनाबिलि समाव गेदेरमा रायजो राजाफोरनिसिम आंनि चेनेलनि नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै रंजालि बैसागु गिबि मोनाबिलि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरो। नै सौफैलायबाय आय' राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा खुलुमबाय बयनिसिमबो। गोदान बोसोरनि मोनाबिलि समाव रंजालि बैसागु जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजा आरो नोंथांमोननिसिम आंनि चेनेलनि नायगिरि नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गोदान गोरबो बिखायाव गोदान मिजिं लानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरो। नोंथांमोननि हेफाजाब मदद मोनगोन होननानै आसा खालामो। नोंथांमोना रंजा बाजा गोजाम बोसोरखौ बरायहरबाय आरो गोदान बोसोरखौ बरायनानै लाबोबाय। जाहाथे गोजाम बोसोराव सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरनि गेजेराव सोरखौबा बुंथावै रावफोरखौ बुंफ्लांबाय, सोरबा गेदेरमाखौ बुंथावै रावफोरखौ खोनासंथावै रावफोरखौ रायजोनि गेजेराव आसि थुनानै बुंफ्लांबाय। जाहाथे आंनि बुंनाय आंनि अबेबा खोनासंथावै बर' समाजनि गेजेराव जाहाथे नोंथांमोना गोजाम बोसोरखौ जेरै रंजा बाजा बरायहरदों थिग आंनि बुंफ्लांनाय आंनि गोरोन्थिफोरखौबो निमाहा होगोन होननानै आसा खालामो। गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै नोंथांमोननि हेफाजाब मदद जाहाथे मोनगोन होननानै आसा खालामो। दिनैनि गिबि बोसोरनि मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ जेरै भिडिअनि गेजेरजों लोगो मोनदों आरो फैगौ बोसोरावबो नोंथांमोनजों जाहाथे लोगो मोनलायो आरो नोंथांमोननि हेफाजाब मदद लानानै जाहाथे नोंथांमोननि गेजेराव लोगो मोनलायनो हायो। जोंनि हारिनि गेजेराव खोनासंथावै सोरबा गेदेरमाखौ बुंफ्लांदोंबा आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो गले गले। गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै जाहाथे नोंथांमोननिसिम हेफाजाब मदद मोनो। खारहां बारहां बिरहां बाहां लैयागैमोन नोंसोरलाय थगोन बागोन गामियाव नोगोराव सेंग्रा बासिनायाव नोंसोरलाय रोंखा राखा लेखा फरायाव मावनाय दांनायाव बा उदाय रोङा लै नोंसोरलाय हाबा हुखायाव मा एसेबो उदाय रोङा लै आगैमोन जिरि दैसा बारनायनिलाय उदेरै थांगा गावदां आगैमोन। भिडिअनि फुटेजाव नुखाबाय ससे ससे मोसाखावरिफोरनि मोसानाय दामग्रा देग्राफोरनि रिंखांनाय खोनानो मोन्दों। बे भिडिअनि ससे ससे होनायनि उद्देश्यानो जाहैबाय थांनाय साननैसो सिगां इलेक्सननि बाथ्राखौ लालायनानै जोंनि बर' हारिनि अबेबा गामिफ्राव सोरनिबा न'आव थांलायै सोरखौबा माथो होलायै दङबा जाहाथे बे बैसागु बोथोराव बेबायदि जादोंबा जाहाथे बेनिफ्राय जानगाराव था। बे ससे ससे होनायनि भिडिअनि उद्देश्यानो जाहैबाय जोबोद मोसाखावरिफोरनि रंजानाय दामग्रा देग्राफोरनि रिंखांनाय बेनिफ्राय आरो साबसिन गोदान बोसोरनि रंजालि बैसागु समाव आरो बेनिफ्राय मा दंबावो अबेबा टिमा बा सोरनिबा सापर्टारा सोरबा UPPL सापर्टारा सोरबा BPF सापर्टारनि न'आव मोसानो थाङै बा हाबै बेबायदि जाहाथे जानाङा। सोरबा BPF सापर्टारफ्रा सोरबा UPPL सापर्टारनि न'आव मोसाहैयै हाबै जाहाथे बेबायदि दाजा। राजनितिकआ आलादा गोदान बोसोरनि दाउसेन दाउला बिफां लाइफांनि गोदान गोदान बिलाइ खिलिखांनायानो मानसिनि रंजाखांनायावबो गोरोबो। थिग थांनाय इलेक्सननि बाथ्राखौ लालायनानै जाहाथे नोंथांमोननि गेजेराव सोरनिबा टिमा बा सोरनिबा सापर्टारा जाहाथे सोरनिबा न'आव हाबै सोरनिबा न'आव मोसानो थाङै बेबायदिनिफ्राय जानगाराव था। बयबो गोजाम बोसोरखौ जेरै रंजा बाजा बरायहरदों बे थांनाय साननैसो सिगां इलेक्सननि बाथ्राखौबो बे गोजाम बोसोरजोंनो हरफादो।
बयबो गोरोबलायनानै बे गोदान बोसोर बे रंजालि बैसागु समाव जाहाथे बयबो गोरोबलायनानै नों BPF नङा आं UPPL नङा आं BJP आं कंग्रेस नङा बेबायदि जाहाथे बयबो गोरोबलायनानै बर' हारिनि खाम जथा सिफुं रिंखांनायजों बयबो जाहाथे रंजा बाजा रंजानो हायो बेखौसो आं भिडिअनि फुटेजाव एसे आङो दिन्थिदों। जाहाथे बेबायदि जानानै दङबा सोरबा UPPL सापर्टारा सोरबा BPF सापर्टारनाव हाबै सोरबा BPF सापर्टारा UPPL सापर्टारनाव मोसानो थाङै जाहाथे बेबायदि जानानै दङबा बेफोरखौ जाहाथे नोंथांमोना बेबायदि सानलायनायनिफ्राय गोजानाव था बयबो गावनिनो असे बिदा फंबाय बयबो गोरोबलायनानै बैसागु बोथोराव रंजा बाजा बयबो ओंखारलायो। बारि खनानि लाइ एम्बु बंग्लि लैयागैमोन थिफुदलि एम्बु बंग्लि खारहां बारहां बिरहां बाहां लैयागैमोन नोंसोरलाय थगोन बागोन गामियाव नोगोराव सेंग्रा बासिना